दिनै देबिटला भिसिडिसिनि सिङाव अर्थात पर्बतजरानि देबिटला एरियानि साउथ सान्तिपुर बे एमइ स्कुलाव साउथ सान्तिपुर एमइ स्कुलाव आङो आसाम सरकारनि माखासे कार्यसुचि एडुकेशन डिपार्टमेन्टनि माखासे कार्यसुचि जादों सम्प्रीति भजन बयजोंबो गार्जेन पेरेन्ट आरो टिचार्सफोरजों जयैनो बोथिसे जालायलायनानै सावरायलायनायनि गथ'फोरनि भबिष्यतनि सावरायलायनायनि दा बाहाय आङो नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो मोनसे मेमरेबल मोनसे डे जानानै थागोन बियो खारन उन्दै गथ'फोरजों बेबादि धरननि खाथिनिफ्राय बेबादि बिसिनि अभाब अभियोग गार्जेनफोरनि अभाब अभियोग स्कुलनि अभाब अभियोगफोरखौ आङो खाथिनिफ्रायनो दिनै खोनासंनो मोननानै बेफोरखौ सुफुंनो थाखाय आङो माखासे दायबद्धतारे खामानि मावनायनि थाखाय आंबो थांखि लादों आरो गथ'फोरनि गेजेराव सफैनानै गथ'फोरखौ आङो एनकारेज होनो हानायनि थाखाय आरो बे मौकाखौ होनायनि थाखाय आङो स्कुलनि कर्तृपक्ष आरो गार्जेनफोरखौ आङो धन्यबाद जासिगोन आरो गथ'फोरनि भबिष्यतनि जीवन उज्जवल कामना खालामगोन आङो धन्यबाद। मेडाम दिनैहाय नोंथाङा नैबे स्कुलाव सफैनानै बे स्कुलनि थासारिया माबायदि सोलिगासिनो दं? सान्तिपुर एरियाया साउथ सान्तिपुर एरिया बिराद मोनसे रिमोट एरिया थांनाय 5 बोसोराव नि आगोल माखासे लामा आरो दालां सेंसन जानाय दङमोन बे एरियायाव नाथाय इउपिपिएल सरकारा बे लामा आरो दालांखौ बन्द खालामनानै होनानै दिनै जोङो फान्डनि अभाब फान्ड गैयै जानायलाय बे लामाखौ जोङो थेवबो जोङो एबार बे बोथोरावनो जोङो अलरेडि सेंसन खालामखादों आप टु दालां ब्रिजखौ जोङो खालामनो हायाखै ब्रिजखौ रिकास्टिं खालामगासिनो दं रिएस्टिमेट खालामगासिनो दं खारन 5 बोसोरनि आगोलनि एस्टिमेटमोन लामाया अलरेडि सेंसन जाबाय दालाङा जायाखै बे अखा बोथोरखौ बारनानै मास मोननैनि गेजेरावनो जायफोर खामानिखौ आखायाव लादों दायित्व लादों बिथांमोनहा टेन्डार बुनानै खामानिखौ जागायजेनसिगोन आरो बिराद रिमोट एरिया आरोबाव बेनि बादैबो आरो बहुत उन्नति नांबावगौ गथ'फोरनि सुबिदानि थाखाय आरो बे स्कुलाव बाउन्डारि वाल गैया बेखौबो आं अनुभब खालामदों आरो फोरमायदों बे स्कुलनि फोरोंगिरिफ्रा बेखौबो आङो एडुकेशन डिपार्टमेन्टजों रायलायनानै बिथांमोननि स्कुल आरो फरायसालिनि मोनसे फरायजाथाव मोनसे परिबेसखौ लाबोनो थाखाय आङो आवगायलांगोन।